आं दिनै इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै 37 नं धोनस्रि समस्तिनि जानानै आङो बेयाव नमिनेसन फाइल खालामफैबाय इलेक्सन अफिसारनि आखायाव। दा आंजों लोगोसे बेयाव लोब लोब माने गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे ओंखारबोदों। बे जाबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआरनि जि गोरोबथा बेखौ सम्पुर्ण भाबे रुपायन खालामनांगौनि सार्थआव आरो लोगोसे रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां सरकार गुड गभार्नेन्स नांगौ होननानै रायजो राजाफ्रा परिबर्तन नांगौ होननानै ओंखारबोदों। बेनिखायनो दिनैहाय बिटिआर सुक्तिनि दारादि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो बेयाव रैखाथि मोनगोन होननानै दिनै आवगायबोबाय आरो जोंजों लोगोसे फैबाय थानाय दिनाव एसे माने बिटिआरनि बासि हिसाबै जयै रायजो जानायनि आरो मोनसे मोजां सरकार दानायनि आरो मोनसे सान्थि सम्प्रिति आरो जौगानायखौ लाबोनो थाखाय दिनै आवगायबोदों। जायनि खारनाव दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा दिनैहाय ओंखारबोदों। हाजार हाजार दिनै सानथ्र'हायि रायजो राजाफ्रा गाव गावनो गारि गुरा लानानै सोरबा थाबायनानै सोरबा साइकेलजोंबाबो नुजाफैनानै जोंखौ मदद होनाया जथेस्थ'खिनि आंखौ उत्साहित खालामदों, गोसोआव बोलो होदों। निस्सय आङो बे इलेक्सनाव एप्रिल मासाव जि 4 तारिखआव जानाय जि इलेक्सन बेयावहाय आङो 100आव 100% देरहागोन होननानै आं दिनै सिउर जानो हादों। नायदो मिताराम बसुमतारिया सासे बिटिसिनि सुक्तिकारि दलनि सासे सोद्रोमामोन मोनसे समाव। बे हिसाबै बिथाङा इन्टारिम काउन्सिलाव 2.5 बोसोर दंमोन 2003 निफ्राय 2005 सिम। बेनिफ्राय 2005 निफ्राय 2010 सिमहालागै बिथाङा सासे इएम जादोंमोन। इएम जानायनि उनाव सम्पुर्ण भाबे रायजोनो जेरैबायदि आसा होदोंमोन, आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्रा बेवहाय माने मोजाङै मावफुंनो हायिनि थाखाय थांनाय 2015आव बिथाङा सासे जेननाय बे बिजाथि, ओंखायनो सासे माने जेननाय बिजाथि हिसाबै दा दिनैहाय बिथाङा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन। दा बेयावहाय टिकेट मोनैनि थाखाय बियो बिपिएफ दलखौ गारनानै थांबाय। दा आरो थांनाय 2015 निफ्राय 2020 सिमहालागै दासिम जाय बिनि सासे एमसिएलए जाय दं रबार्ट नार्जारी बिथाङाबो इउडिएफनि जानानै जेबो मावनो हायाखै आरो सासे बिजाथि हिसाबै बेवहाय माने सरकारि माबाजों माने जायहा सरकार दायो बे दोलजों थायाबा सिम्पल सासे बिजाथिल' जायोब्ला बेयाव जेबो मावनो हाया बेखौ दिनै प्रमान जाबाय। आरो दिनैनि तारिखआव इउडिएफआ बेयाव खुनु फेक्टरानो नङा बियो। बिजों जे गावहा देरहागोन देरहाया बे गावनि बुंनायनि बाथ्रा। दा रायजो राजाया जेरैबायदि आंनो ओंखारबोदों, आसा होदों, दा बिथांजों आं कम्पिटिसन जागोन होननानै साना। बिथाङा बे भट मोनगोन बियो। माइनरिटि आरो मेजरिटिनि खुनु खोथा गैया। एसे बिटिआर बासि हिसाबै जों गासैबो समान। बेयाव जों रावखौबो सोरबा मेजरिटि सोरबा माइनरिटि बेबायदि माने भागा भागि धर्मलाम्बि बिनि सायाव जों खुनु आघात हानिनानै जों खामानि मावनोबो सानाखै। एसे भारतीय हिसाबै बा असमनि बासि हिसाबै बिटिआरनि बासि हिसाबै गासैबो बेयाव समानै मोन्थाय दं, थांना थानो थाखाय हा हुनि मोन्थाय दं आरो गासैबो जोंजों दिनैहाय माने इउडिएफनि दलनिफ्राय जेरैबायदि लोब लोब सबसे हाइस्ट बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे 36 नं धोनस्रि समस्तियावनो सबसे बांसिन माने इउडिएफनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि इउडिएफ माने हान्जा दंमोन बेयो दिनैहाय आफादगिरिनि बादै बे इउडिएफनि आफादगिरिनि बादै गासैबो बिनि सिंनि आन्सलिक दलफ्रा गासैबो माने बे इउडिएफ दलखौ भंग खालामनानै दिनै आंजों सामिल जाफैदों। माने इउडिएफजों माने इउडिएफखौ गारनानै इउपिपिएलआव सामिल जानायानो बिनि प्रमान जायो। बे मावथांखिया जागोन बेहाय जोङो बे बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ सम्पुर्ण भाबे रुपायन खालामनायनि जोंहा दायित्व दं। मानो होनना बुङोब्ला बे सुक्तिया दिनैहाय माने आखरे फालन खालामजायाखै। बेखौ जुदि जों माने रुपायन खालामनांगौबा जोंनियाव राजनिति गोहो नांगौ जायो। जायहा पलिटिकेलि जायफोरा इलेक्टेड जागोन सरकार दाहैगोन बिसोरनि आखायावसो माने सासननि आखायावसो जितु रुपायना जागोन। ओंखायनो बेनो गिबि आंनि थांखि जागोन आरो जोंनि थांखि जागोन इउपिपिएल दलनि सरकार दागोना बे खादांखा। बेनिफ्राय रायजो राजानो मोजां सासन होनांगौ, समानै जौगानाय होनांगौ, जों बेखौ माने बिथा हिसाबै लादों आरो बे हिसाबै जों रायजो राजाया जोंनि प्रति आसा मोनसे फोथायनाय फैनानै दिनैहाय लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। दिनै आङो रौता समस्तिनि जानानै नमिनेसन होबाय। दिनै नैबे बोथोराव इउपिपिएल रौता समस्तिया देरहानाया 100% जाफैबाय। मानो होनोब्ला बिपिएफनि थांनाय 15 बोसोराव जाबायदि बिथांमोननि सासन खालामनाय बेखौ
गाज्रि मोननानै दिनै रौता समस्थियाव आंजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरा लोब लोब ओंखारबोदों। बिथांमोननि ओंखारनायावनो आङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंनि देरहानाया 100आव 100% रोखा जाबाय। नैबे नोंथांजों आङो दायो आंजों नैबे रौता समस्थिनिफ्राय सापर्टरफोरा बेसेबां फैदों, हाजार हाजार सानथ्र'हायै सापर्टारफोरा न'निफ्राय ओंखारबोदों। गामि गामि रावखौबो लिंनाङाखै, गामि गामि रावखौबो बुंहरनाङाखै, गावबा गाव गामिनिफ्राय गारि गुरा लानानै ओंखारबोदों। रावखौबो बुंनांनायनि खुनु आङो इनफरमेसन हरनाङाखै। बेखायनो आं सान्दों नैबे बोथोराव रौता समस्थिल' नङा, जोंनि अदालगुरि समस्थियाव थानाय बा अदालगुरि साब डिभिजनाव थानाय जोंनि मोनबा समस्थियाव देरहासारगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आंनि रौता समस्थियाव कन्टेस्ट जागोनखौ आं दिनै बुंनो हाया बा आंनि कन्टेस्ट जागोन होननानै आङो सानाखै। बिपिएफआ दङ, थेवबो बिथांमोननि बिपिएफ केन्डिडेटआ ओरैबायदि दुरबल जे बिथाङा सासे चेयारमेन जानानै बिथाङा दिनै सासे केन्डिडेट महराव आगान होदों। बेखायनो आं सानो जे चेयारमेननि दुर्नितिफोरखौ रायजो राजाफोरा बुजिखाजोब्बाय। बिथाङा जेनगोना रोखा सापर्टारफोरा आंजों लोगोसे दिनै जयेन जाफैदों। बिथांमोना गाव गावनो ओंखारबोनानै गाव गावनो गारि लानानै आंजों दिनै नमिनेसनाव ओंखारबोफादों। दिनैनि थारिखआव एसटि 30था सिटआवहा जोङो 27टा सिटआ रोखा जाबाय। जोंहा 30टा फैगोना जोङो आसा खालामनानै दोनदों। नैबे बिटिसिनि इलेक्सनाव इउआइडिएफ, कंग्रेस बा गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ खुनु फेक्टर जानाय नङा। बेहाय मोननैल' दोलो जागोन। 1 नाम्बार दोलोआ जाबाय इउपिपिएल, नैथिया जागोन बिपिएफ। बेखायनो आं दिनै बिथांमोनखौ फेक्टर होननानै साना।